बेलारोम बैसो बैसागनि जाख्रिसे गिबि अखाजों खिलिनाय आबाद बादि जिउनि थफ्लासे मिजिंफोरखौ लानानै आगान सुरदों। माब्लाबा बारहुंखा, सारअन्थाइ आरो बिखुं खामलाबनाय सानराजानि दोनलाबनाय गोदोनासे संसारनि फिथिखा बिदै लोंना सम सम मेगन फैसालियाव मोसाफैयो जौमोननि बै बायगर रंजालु समा। माब्लाबा जंखायफैयो एदावहरो लाजिगुसु बैसोनि फागुन। नैबे बेलारोम समनि सनालु सान सोराङा आंखौ बरायफैयो। मोनाबिलिनो रुइदोब एमाव गोबाल, नाथाय सनाथि बैसो नों दान्दिसे नेथ'बाव। अनजालु सानराजानि सनालु सान रोदाजों सानजानि जिउ लामायाव सोरजिबोनाय जायख्लं आरो गाथोनाव सुजुनाय सल' आरो खन्थाइ मेथाइखौ आं अखाफोरनि सोरांजों दान्दिसे रोजाबो।